So hello लोगोफोर बयखौबो मोजां मोनाबिलि आरो बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि बे मोजां गाज्रि YouTube चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय गिबियावनो स' दायो जोङो थांगासिनो दङ क'क्राझारसिम बे मोनाबिलि समावहाय क'क्राझार ट्रेन स्टेशनसिम माने जोंनि बिगुमै जानाय फैगासिनो दङ बेखौनो जोङो रिसिभ खालामनो थांगासिनो दङ आरोखि स' बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय स' मा लोगो मोनलाङो मा नुयो नोंथांमोननो खोन्थालांनो आङो आखायाव लाबावबाय स' दायो जोङो फिसाज्ला सानैजों माने फैलायबाय आरोखि थांनोसै स' नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड दंब्ला बयखौबो खावलायनाय थाबाय दायो जोङो लामा गेजेराव दंगासिनो दङ दा जोङो सिन्था जागासिनो दङ माने बेबादि एसे बोथोरफ्राबो बारा थिग नङा नालाय थांनानै मा सिस्टेम जाहैगोन माने ट्रेनाबो एराइभेल ट्रेन टाइमा बिदिनो 12थायावसो होदों जाहैबाय 12थायाथ' लेटथ' जाखायो हमनानै लादो 12:30 बा 1थासो बेफोरबायदि समावसो सफैगोन आरोखि स' दायो जोङो नै एसे स्टेशनाव थांनानै स्टेशन मास्टारफोरजों एसे रायलायनानै थानो सानबाय मा जायो समासो खोन्थासिगोन स' नायलांबाय थादो लोगोफोर माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों शेयार खालामबावगोन आङो स' बिदिब्ला जोंहा नै थावा एसे जोंहा सर्ट जानानै फैलायबाय फैनानै बेनिखायनो जोङो सानबाय आरोखि ना थावखौ माने एसे सोनानै लाखाबावनोसै गारियावहाय बेनि उनाव थांनोसै उनाव जेबो उसुबिदा जायैफोरबायदि आरोखि थांगासिनो दङ दाबो मोनहैयाखै जोंहा क'क्राझार ट्रेन स्टेशनावहाय लामायावनो दङ दाबो नै स' जायगा बिराद अखा हादों जायगा बारा अखा हायाखै बेबायदि जाना दं आरो लोगोफोर दायो जोङो क'क्राझार ट्रेन स्टेशनाव जोङो सफैबाय स' दायो नायदो नै माखासे समायना नुथायखौ नोंथांमोननो आङो दिन्थिबावलायबाय क'क्राझार ट्रेन स्टेशननि माखासे भिउफोरखौहाय स' बिराद साइलेन्ट ओमफ्राय बिराद मानसियानो गैया बिराद खम मानोना COVID-19नि थाखाय मानसिफ्रा बारा फैला रावबो ओंखारला आरो मोनानि हर गेजेर 12था जाबाय बेफोरबायदि आरोखि नै बिराद साइलेन्ट सुनसान माखासे CRPफोर दङ आरोखि डिउटिफोर होगासिनो दङ बेयाव गंसे गंनैल' ओरैनो टट' गारि दंमोन ओमफ्राय रावबो गैयामोन आरोखि जोंल'नोमोन होनजायो स' सिङावबो नोंसोरनो थांनानै खोन्थाहैनि नायलांबावदो बे समाव नोंथांमोननो माखासे क'क्राझार ट्रेन स्टेशननि सावगारि दिन्थिनो आखायाव लाबावबाय आङो बेनि सिङाव हाबैनि सिगां नायदो नै बेयाव मोनसे बर'नि मा होनो मोसानाय कालसारफोर दं आरोखि स' नायनोसै नै बागुरुम्बा मोसानाय क'क्राझार मिनि ट्रेन स्टेशन जानायखाय बर'नि माखासे कालसारफोर होदों आरोखि स' सिङाव नायलांबावदिनि जोङो दायो ट्रेन स्टेशनाव दंगासिनो दङ नेगासिनो दं गारिया दाबो सफैयाखै नै
दंबावो 1 घन्टानि बारा नेबावनांगोन आरोखि जोङो दा मानसिया बिराद खम स' दायो जोङो नै हौरै माने 2 नाम्बारावहाय 2 नाम्बाराव 2 नाम्बार प्लेटफर्माव थाहैनायसै ओरै 1 नाम्बारजों फैया जाहैबाय ओइ हाथुआव सादोंब्रा आंना गाखोबा बोरै जाखो स' माथो खालामबावनो नै मोनाबायलै 12:30 बारबाय मोनानि मामा कर'ना टेस्ट खालामहोनो 1 जाबावबाय नै टाइमा दायो माथो खालामबावनो गाखोनो हान्थु सालायलायलायो मा जादोंथाय उइस दिनैनि दिनाव मेगन मोदै जाफेरा मेगन मोदै जासिगोन आरोना मास्कखौबो गानना लाखानोसै नङाब्ला दा माबा माबि होनलायगोन बिसोरो गानबाय माथो खालामबावनो 3 बोसोरनि उनावसो फैबाय जोंनाबो बिगुमैया खालामबावनोसैलै माथो खालामबावनो फैबाय नैबे स' लोगोफोर जोंना गुमैया बेनो मोखांखौ दिन्थिनो हायाखिसै आं नोंसिनो बेनो आरोखि नै दा थाबायगासिनो दङ स' दायो जोङो न'आव थांसै जोंना मोनफैबाय मानसियाबो बिदिनो कर'ना टेस्ट खालामबाय आरोना दे स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय ब्लग भिडिअ हामबाय हाजासे बयखौबो आंनि बे गुसुं भिडिअखौ नायनायनि थाखाय स' हामबायसै लोगोफोर नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाइक खालामना होदो स' थेंक इउ बाय बाय